खुलुमबाय। दिनै 27 जुलाइ 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राजफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। नखरनि बायदिसिना जेंनाखौ जिंगासिनांगोन, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। बृष राशि। दिनैनि दिनाव खस्थ' मोननांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथानांगोन। मिथुन राशि। बायदिसिनानि थाखाय मोजां सान, जेरैबो देरहासार जानो हागोन, गोजोन मोननो हागोन। कर्कट राशि। मानिबा जाहोननि थाखाय हेंथा एबा अजद दैखांजानो हागौ, साननाय हनायफोरा जाफुंनाय नङा। सिंह राशि। खामानि दामानि मावनायजों मुखुब जानानै थानांगोन, गोसो हमथानानै थानांगोन। कन्या राशि। जेखियानो मावा मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सम। तुला राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फाया बांगोन, गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। नखर संसार जानायाव गोजोननाय गैयै सोमजिनो हागौ, गोसोखौ हमथाना था। धनु राशि। दिनैनि दिनाव शुभ खामानिफोरखौ मावनो हागोन, साननायफोरा जाफुंनो हागौ। मकर राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै समखौ हगारनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। जिउआव मोनसेबो खामानि जाफुङैनि थाखाय गोसो बायफ्लेनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। मीन राशि। जेरैबो गोरों गोरा जानो हागोन, बयजोंबो बाख्नाय जानो हागोन, मोजां सान। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै, गोजोन्थों।